थांनाय घटना दिनै आंनि न'आवनो फैनानै एपइन्टमेन्ट मोनबाय होनाखै आरो सरि एपइन्टमेन्ट जाखाजोबखाबाय लेटार मोनखासिगोन होनफैदों आरो बिसोरो जाखाजोबबाय पास जाखाबाय होनफैबाय बिसोरो ओमफ्राय आङो बाहायनो गावसोरबो सुनिबाराव लेंलांदोंमोन सुक्रुबाराव लेंलांनायखाय थांबाय आरो थांनानै दाना फैसासो बिबाय नालाय आंहाबो होननांगौ जाबाय नोंना आं आदलाखौ होनो हाया नालाय होनो हाया। गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर लोगोफोर जायखियानो जादोंला बे समावहाय आं नोंथांमोननि सेराव मोनसे बिग आपडेट भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर जिहेतु नोंथांमोना नुखाबायबो जानो हागौ सोरनिबा फेसबुकफोरावहाय जिहेतु बेखौबो आंबो फेसबुकनि थ्रुयैनो नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय मोननानै आपडेट हिसाबै लानानै फैबाय थ' जियानो जा आं दायो बांद्राय गोबाव खालामलियासै लोगोफोर सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेना होलांनि नोंथांमोनालाय भिडिअखौ सेभ खालामना जोबजासिम नाय अब्लासो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर नायलांदो बिदिब्ला बे समावहाय लोगोफोर नोंथांमोना बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेल बेजोंनो इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ जिहेतु थांनाय 18 आगस्ट खालिहाय जिहेतु फरेस्टार 1 फरेस्ट गार्डनि जिहेतु एपइन्टमेन्ट होनायखौ लानानै गोबां दाङाबाजि जागासिनो दंमोन नालाय लोगोफोर लाख लाख रां होयोब्लासो प्रमद बर'नि साकरिखौ मोनगोन होननानै नोंथांमोननि सेरावहाय गोबां बानसावनाय बाथ्राखौ लानानै दिनै सोंखारथिनाय जादोंमोन थ' बिनिनो सति बसुमतारीनि फिसाज्ला बिथाङाबो दिनैनि दिनावहाय बेफोरबायदि रांनि होनाय होयैखौ लानानै दिनै गोबां ससियेल मिडियायाव दावराव जादों थ' बेखौनो मैया सासे आइजो गांखंनि गोख्रों बिबानगिरि बिथाङाहाय बिथांनि फारसे रिप्लाइ होदोंमोन बेखौनो फिन खेब दिनै सति बसुमतारीया दिनै बिथांखौ लानानै मा खेंफोरथि होफिनखो आरोना लोगोफोर मा रिप्लाइ होफिनखो नोंथांमोना बिथांनि खुगानिफ्रायनो भिडिअखौ जोबजासिम खोनासंना अब्लासो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर नायलांदो बिदिब्ला थांनाय घटना दिनै आंनि न'आवनो फैनानै एपइन्टमेन्ट मोनबाय होनाखै आरो सरि एपइन्टमेन्ट जाखाजोबखाबाय लेटार मोनखासिगोन होनफैदों आरो बिसोरो जाखाजोबबाय पास जाखाबाय होनफैबाय बिसोरो ओमफ्राय आङो बाहायनो गावसोरबो सुनिबाराव लेंलांदोंमोन सुक्रुबाराव लेंलांनायखाय थांबाय आरो थांनानै दाना फैसासो बिबाय नालाय आंहाबो होननांगौ जाबाय नोंना आं आदलाखौ होनो हाया नालाय होनो हाया ओमफ्राय दाना होनबाय नोंखौ प्रमद सारजोंसो रायलायनांसिगोन होनबाय ओमफ्राय आं बहायनो लिंक दं नामा होनफ्लांनाय जाबाय आं जेनेबा सारखौ गरमजोंनो होननाय जायोना ओमफ्राय दाना फैसाखौनो होनबावबायसो बियो 8 लाखखौ आङो बायनानैसो लाबोदों फैसाखौनो आङो हैफिननांगौजोबसो होननानै बुंबावबाय बे सारा ओमफ्राय सोर फाग्लि दुखु मोना जानो आंथ' बेखौ होनथारनांगोन ना गरमजोंनो होनबाय आङो आरो दा सुमिलाया मा होनदों आंखौ आंनि थाखाय केलेंकारि होनदों आरो बियो आंथ' ब्लगजों बेबायदि केलेंकारि आं मावबोआखै माब्लाबाबो आं बेबायदि केलेंकारि खामानि मावबोआखै आङो बे समाव आङो मिथिं दावथिं जानाय समाव आङो बेसेबां हरदों आं रम्फामोननि न'निफ्रायबो आङो हरदों आं गामिनिफ्राय हरदों आङो माइरं डिलारनिफ्राय माइरं 100 केजि माइरं प्रमद सार फैबाबो आङो 2000 1000 कालेक्सन खालामनानै गावसिनो लांफैदों हरदों आं फाथाखाथायाव जादों ओंखाम जाग्रा थोरसि हरदों आं मानो हराखै आंहा मानो फैसा थाङाखै एथ' गारि लायै खारबाय आंनि फैसाजोंनो मानसिफ्रा बुंबाय जि फैसा गारबाय बियो आब'आ जि फैसा गारबाय देनांबा मोनफिनगोन ना मोनफिना होनदोंमोन दा है बेनो जामारबाय प्रेसिडेन्ट लानाय समाव मटर हरबाय आंनावनो दोनफैबाय बिनि माबाखौ सोर जाहोदों आंसो जाहोदों जिरन सारनि इलेक्सनावबो आंनावसो दोनफैदों मटरा आंसो जाहोजोबदों बे जिरन साराबोथ' हराखैना आंनो बिनियावबो माबालायबाय गासिबावबो थाखा गारनायल' आंहा मिथिगौ स्कुटि गंसे स्टेन्ड जालायलायबाय आंहा फानबाय आङो 15,000नि माथ्र ओमफ्राय बोराया गोदान बायनानै होफिनबाय थांलाय फैलाय जायो होननानै आंहा बेसेबां फैसा खरस थाङो नों नुदों आङो दाख्लै दोनदोंमोन लेखाखौ थाव सोनायनि गारिनि लेखा थाव सोनायखौ दोनजोबदोंमोन आं दाखालिनि कुसुगावजों चिरांजों मिटिं जानायावहाय दै लांफ्लानानै बेगाव सोनायानो बे जिनिसा सेस सिजोबदों आं मालाबा खिथानो होननानै दोनबाय थादोंमोन आंनि हटेलाव ओंखाम जाहोनाय बै समाव जिरन सारनि माबानायाव आङो जेनेबा ज' होदोंमोन नालाय बिजिपिजों बाहायबो ओंखाम जाहोनायनि माबाया आंनाव दंजोबोमोन लेखाया बे दाख्लै बर्बाद खालामना होजोबबाय आंनिखौ मिथिबाय आंखौ
आरो होनदों नोङो सुमिलाया मानो मोनाखै बेलाय सेंसन होनदोंना नोङो सेंसनखौ जेनेबा नोङो 11 लाख मोनबाय फाननानै जाबाय फाननानै जानानै दाना जेला फैसा रानो होनबा मोनो होनबा बै समाव जों फथिमा राभानि माबायावहाय फंबायनि न'आव थांबा जों जिरायबाय थानायाव नै फैसा 4 लाखल' जायो होननानै बुंहैबाय नों थांग्रानो ओमफ्राय 4 लाखजों 6 जनजों रानबा बेसेबां गोग्लैयो फैसाया बेखौ सिन्था खालामाखै नोङो बेसेबां मोनदों आरो वाटार रिसार्जखौ होनलायबाय नोङो वाटार रिसार्जआवबो नोङो थांजोब्बाय फैसायानो होननानै बुंबाय मा रानदों 30,000 खननैजों राननायाव बिदिनो माबासो मोनदों खोमा 60,000सो जाहैदों खोमा ओमफ्राय गावहासो बोथ्रोना लाबावबाय 50,000 आरो नोङो दा एनजारेगानिखौ होनलायबाय नोङो बाहायबोथ' नोङो जकारनि जिनिस बियो जकारनि जेनेबा बेथ' 9टा गाहामल' होदों 9टाल' होदोंनो मोनदों आङो बाव बेसेबां फैसा मोननांगौ आरो दाथ' बन्द'आनो जाबावबाय मा फैसा मोननांगौ नोङो ना हिसाब खालामना मोनोना नोङो गेजेरावनो जोङो जयै दङ मोनदों मोनाखौ जोंनो मोनथिजोबो ना बेखौ सिन्थाय होनबावबायदि नोङो बाहाय 1 लाख थाखा मोनदों नामा जोङो बाहाय हो आरो नोंलाय माथो दानि सरकारावलाय माथो नों सेल्फ हेल्प ग्रुपनि 25,000 हरनायावहाय माथो नोङो कालेक्सन खालामनानै मानो हाजारफा जाखो नोंलाय हे दा बेबायदि केलेंकारियावनोथ' दा नोंखौनो सुखुवाखैमोन आंखौसो होफिननो नागिरबाय थादोंमोन आंखौसो माबादों केलेंकारि खालामदों माबादों होननानै बुंबाय नों आंथ' बेबायदि होनजायाखै आंखौ बिराद मोजां मानसिफ्रानो जि मोजांसो मोनो जि फैसा गारबाय बे आब'आ जि फैसा गारबाय बे आब'आसो होनोमोन आंखौ आं केलेंकारि जाबोआखै आंसो सामफ्रामबो स्कुटि सालायनानै स्कुटि सालाय आंहाबो बुरिबाय होननानै आङो खामानि मावनो बाबाय होननानै आङो नांला होननानै बुंदों आंखौथ' एरख'वाखैबो आंनो नांलासो आं होनहरदों आंथ' रावजोंबो बेबायदि गाज्रि होनजायाखै आं रावजोंबो नोंहासो सेल्फ हेल्पनि 25,000आव 1,000 जानायनि नोंहासो केलेंकारि जानानै दोनहां जाजादोंमोन नोङो नोंनि थाखायसो सरकार फैनायाव मानो कालेक्सन खालामना लानांगौमोन नोङो लोगोफ्रा होनबाय जेला मिटिं जोबखाङो होनबा साननोसै होननायाव सानहोआखैनो नोङो प्लास्टिकयै लानानै फैदों नोङो फैसाखौ बेनो नोंनि मोजां सरकाराव मोजां सालायग्राया आंखौ बुंनो होदों नोङो आंखौसो बुंनो होदों नोङो बाब आगोलाव वार्किं प्रेसिडेन्ट मोननानै फात्ताखौनो होआ गावस्रा अडिट होयो लायो थांलाय फैलाय आंथ' स्कुटियानो दैजोंसो खारो आंना दैजोंसो खारोमोन मालाबा नै आब' थाव सोनाय ना होननानै होफेरदों नोंसोरो हो सारनि बहरनि इलेक्सनाव होफेरदों खिथा रोंगोन नोंनो दा होनबाय आंहाबो बुंनांगौ पावार दङ मोनथिबाय आंहाबो बुंनांगौ पावार दङ आङो केलेंकारि खालामबोआखै आङो रावबो दा नोंनि कमेन्टआव नायलाय नोंखौ मा हरबावदों कमेन्टआव मोजां हरथारदों नामा नोंनावलाय दालाय कमेन्टआवथ' रावबो मोजां हराखै नोंनि दानि हगारनाय कमेन्ट जानला मेनलाखायनो होननो नाङा मोनथिबाय नोङो आंसो होनदों जेनेबा नोंहा मा अर नांहैदों बाहायलाय बुंखागोनानो प्रमद सारजों रायलायनांगौ होननांगौलाय आंलाय बेबो लिंक दं नामा बेखौलाय होनखागोन ना आङो बेखौलाय होननांखागोन ना मानो होना जानो होननांखागोन थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअआ थारैनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला बुजिखाबाय बा मोन्थिखाबाय बिथां सति बसुमतारीया बिथांमोननि बागै मा रिप्लाइ होफिनखो आरोना लोगोफोर थ' बेनि गेजेराव आरो आंलाय माथो बुंबावनो जाबायदि बुंनांगौ जाबायदि मोन्थिनांगौ नोंथांमोना अलरेडि बिथां सति बसुमतारी आदैनिफ्रायनो मोजाङै खोनासंलांखाबाय मोन्थिलांखाबाय नङा होमब्ला जाथाया मा खारननि थाखाय दिनै बेफोरबायदि खेंफोरथिखौ बिथाङा रिप्लाइ होफिनखो आरोना लोगोफोर थ' बिनि गेजेरावहाय जोंनि बर' समाजाव जोंनि बर' हारिनि सुबुंफोरा माने गावजों गाव एना एनि बुजिलायनाय बुजिलायै बेफोरबायदि जाथायाहाय बांद्रायनि सायाव बांद्राय जालांबाय आरोना लोगोफोर दा बेफोरबायदि जुदि दिनैनि दिनाव जों बुजिसेयावबो गोबां सोलोंथाइ लानाय मानसिफोराबो दिनैनि दिनाव गावजों गाव खेंफोरथि बेफोरबायदि बुंफोरलायबाय थायोब्ला जों माब्लानि दिनाव जों खौसे जानानै हारिखौ समाजखौ सिबिलांगोन आरोना लोगोफोर थ' बिनि गेजेरावहाय आं दायो बांद्राय बाथ्राखौ बुंनानै भिडिअखौ फोलावनो
फोलावलासे जाबायदि बुंनांगौ जाबायदि मिथिनांगौ नोंथांमोना आंनिख्रुइबो बांसिन मिथियो बा गियानि गोनां सुबुं नोंथांमोना आंनिख्रुइ बांसिन सोलोंथाइ गोनां सुबुं नङा होमब्ला बेनि गेजेराव आं बांद्राय बुंनानै भिडिअखौ फोलावलासे जास्ट जोबथारनायाव नोंथांमोननि सेरावहाय मोनसेल' रिकुवेस्ट आं लोगोफोर नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला बयनिबो सेरावहाय आं निमाहा बिबाय बेजोंनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला अननानै आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायावहाय बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच आरो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय